खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोन बयनिसिमबो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरनायजों लोगोसे सोरजि द क्रिएटिविटी चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दिनै 28 नभेम्बर 2023 मायथाइनि गोनांथार खौरांफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा नायनानै जुदि मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे चेनेलाव गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै लानो थाखायबो गुरै खावलायबाय। बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ खोनासंलांदिनि। अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्ट्स इउनियननि बानजायनायाव चिरां जिल्लानि सान्थिपुर गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव ट्राइबेल हारिनि आयेनारि मोनथाय आरो सुबुं मोनथायफोरखौ नोजोर बोनानै रायजो राजाफोरनि सायाव आयेनारि सांग्रांथि हाबाफारि लानायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि ट्राइबेल स्टुडेन्ट्स इउनियनआ आथिखालाव ट्राइबेलनि गासै मोनथायफोरखौ नोजोर बोनानै आयेनारि माबायदि रायजो राजाफोरखौ सांग्रांथि खालामनांगौ बेबायदि सांग्रांथिखौ आथिखालाव लाबाय थानाय बायदिनो मैयाबो चिरां जिल्लानि सिङाव थानाय ट्राइबेल स्टुडेन्ट्स इउनियननि बानजायनायाव मोनसे हाबाफारि लानायखौ नुनो मोननाय जादों, जेराव मैयानि बे हाबाफारियाव गुबैयै अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्ट्स इउनियननि मानगोनां गाहाय बोसोनगिरि राजु देउरि आरो बनसु फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि बनजित मन्जिलजों लोगोसे गोबां दैदेनगिरि बिथांमोनहाबो हाबाफारियाव बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादोंमोन। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव बाहागो लानानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव गुरैयै आसाम ट्राइबेल स्टुडेन्ट्स इउनियननि मानगोनां बोसोनगिरि राजु देउरि बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो दानि UPPL एबा BJP सरकारा ट्राइबेल सुबुंफोरखौ दाब दाब जायगायाव होखारबाय थादों। नाथाय बेबायदि होखारनायनि सिगां हाइकर्टआव स्टेन्डिं जानानै थानाय ट्राइबेलफोरनि मोनथायनि सायाव माखासे केसफोरखौ हायोब्ला उइथड्र खालामनानै ट्राइबेलफोरनि जायगा एबा ट्राइबेलफोरनि हायाव इनक्रोचमेन्ट जानाय रायजो राजाफोरखौ थारैनो होखारनो हायो आरो बेबायदि होखारोबानो गासै रायजो राजाफोरानो दानि गभर्नमेन्ट एबा सरकारफोरखौ मदद होगोन होननानैबो बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों बुंथिनानै होनायखौबो नुनो मोनबावदों। बिजनी ओनसोलाव फिन मैदेरनि उदखार खालामनायखौ नुनो मोननाय जादों। थारैनो जों बयबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिनो मोनबाय थादों दि आथिखालाव आसामाव मैदेरनि मानसिजों उदखारा दासिमबो खमायनानै थाङाखै। अदेबानि आथिखालाव आसाम सरकार आरो BTR सरकारफोरा गुबुन गुबुन समाव बायदि रैखाथि होनाय हाबाफारिफोरखौबो लाबाय थादोंब्लाबो नाथाय आथिखालावबो मैदेरनि रायजो राजाफोरनि सायाव उदखार खालामनाया दासिमबो जोबनानै थाङाखै। नंगौ, बेबायदिनो मैयाबो फिन आरोबाव चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनीआव फिन हाग्रानि माखासे मैदेरफोरा गामि फारसे ओंखारबोनानै गामियाव गोबांथार खहा खालामलांदों होनना मिथिनो मोननाय जादों, जेराव गंसे फरायसालियावबो फरायसालिनि ओंखाम संग्रायाव हाबनानै थारैनो बस्थानै माइरंखौ जाजोबलांनायजों लोगोसे फरायसालिनि न' आरो माखासे डेस्कफोराबो खहा जादों होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसे खाथि खालानि रायजो राजाफोरनि गामियावबो गोबांथार बेबायदिनो खहा खालामलांदों होनना मिथिनो मोननाय जादों। नंगौ, बे जाथायखौ नोजोर बोनानैनो मैया फरायसालिनि फोरोंगिरि बिथाङा खौरां बिजोंफोरनि गेजेरजों बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो आथिखालाव BTR सरकारा मैदेरनि रैखाथि होनो होननानै बुंदोंब्लाबो नाथाय दासिमबो रैखाथि होनो हायाखै। बेनिखायनो जेसे हायो थाबैनो बे खामानिखौ मावफुंनो थाखायबो सरकारनिसिम खावलायहरनायखौ नुनो मोननाय जादों। क'क्राझार जिल्लानि एसिस्टेन्ट कमिशनार महरै साख्रि मावनाय हिमा तृष्णा हालयआ उरिष्यायाव खुंफुंजानाय अल इन्डिया अपेन काराटे चेम्पियनशिप बादायलायनायाव गल्ड आरो ब्रन्ज मेडेल देरहानो हादों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि थांनाय 25 आरो 26 नभेम्बराव उरिष्यानि भुबनेश्वराव खुंफुंजाबाय थानाय अल इन्डिया अपेन काराटे चेम्पियनशिप बादायलायनायाव आथिखाल क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय क'क्राझार जिल्लानि एसिस्टेन्ट कमिशनार महरै साख्रि मावबाय थानाय हिमा तृष्णा हालय बिथाङा बाहागो लाहैनायखौ मिथिनो मोननाय जादोंमोन, जाय बिथाङा हाबाफारियाव बाहागो लाहैनानै मैया मिथिनो मोननाय बायदिब्ला थारैनो बिथाङा काराटे चेम्पियनशिप बादायलायनायाव गल्ड आरो ब्रन्ज मेडेल देरहानो हादों होनना मिथिनो मोननाय जादों। थारैनो बियो जोंनि ओनसोलनि सुबुंफोरनि थाखाय मोनसे थुलुंगाथाव खौरां। थारैनो गोजौ सोलोंथाइ लाखांनानै गोजौ थाखोनि साख्रि मावनानैब्लाबो बिथाङा गेलेनायखौ मावफुंनानै थारैनो गेलेनायाव जाफुंसार जानो हानाय बियो मोनसे बिदिन्थि जानानै थागोन होननाबो आसा खालामनो हायो, जायखौ नोजोर बोनानै उन्दै उन्दै गेलेगिरि आरो फरायसा बिथांमोनहाबो जोबोद थुलुंगानाय मोनगोन होननाबो मिथिनो मोननाय जादों। जों गावबा गावनो गावनि आथिङाव गसंनो हानाय जायागौमानि थारैनो बेबायदि उन्दै बैसोआव हाबा जानायनि जाहोननि थाखायनो हयथ'बा दानि सोरजोंबा दोनखारलांनाय सोरजोंबा हाबा जानाय बेबायदि जाथायफोरा जाबाय थादों।
थारैनो बे बाथ्राखौ बुंथिनानै होदों सावथुन मुलुगनि सासे फेस्ला फावखुंगुर मेन्डेला ब्रह्म बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला आथिखालाव जोंनि समाजाव उन्दै बैसोआव हाबा जानाय आरो जायजों लोगोसे गुबुन हौवाया गुबुन हिन्जावखौ लानानै खारनाय, सोरनिबा हिन्जावा सोरनिबा हौवाजों खारलांनाय बेबायदि जाथायफोरा सोलिबाय थानायखौ सानफ्रोमबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिनो मोनबाय थानाय जादों। थारैनो बे बाथ्राखौ लानानै मैया खौरांगिरिफोरनि मोनसे सोंनायाव आथिखालनि बर' सावथुन मुलुगनि सासे फेस्ला फावखुंगुर मेन्डेला ब्रह्म बिथाङा बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो बेफोर सोरनिबा हौवाजों सोरबाया खारलांनाय आरो सोरबा हौवाया सोरनिबा हिन्जावखौ लानानै खारनाय बेफोर जाथायफोरा गुबैयै उन्दै बैसोआव हाबा जानायावनो जानानै थाजोबदों। नंगौ, उन्दै बैसोआव हाबा जानायनि थाखायनो बिथांमोनहा रां रुफा गैयैनि थाखायनो अदेबानि गावनि आथिङाव गाव गसंनो हायैखायनो थारैनो गुबुना गुबुनखौ लानानै खारनाय आरो सोरबाया सोरजोंबा गोसथोलायनाय बेबायदि जाथायफोरा जाबाय थादों। थारैनो आबादारिफोरा जेरैहाय आबादनि माइलिखौ दोननांगौब्ला मोजाङै राहोनानैसो माइलिखौ दोननांगौ। गोरलै माइखौ एबा गोरलै माइसालिखौ माइलि दोनोब्ला थारैनो बे आबादा मोजां जाया। बेखौ नोजोर बोनानैनो बिथांमोनहा बुंदोंदि थारैनो जोङो हाबा जानायनि सिगां एबा जोंनि संसाराव हाबनायनि सिगां जों बयबो राफोद जाग्रोनांगोन, गावनि आथिङाव गाव गसंनो हानाय जानांगोन, अब्लासो हाबा जानो हागोन। आरो बेबायदि जोङो हाबा जानायनि सिगां गावनि आथिङाव गाव गसंनानै थानो हायागौमानि बेबायदि जाथायफोरा जाबायानो थागोन होननानैबो बिथाङा बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। गोरोबथाखौ मावफुंजोबनांगौनि थाखाय साफ्रोमबो सोमावसारनायाव बाहागो लाथारनांगोन एबा गोरोबथाखौ जाफुंहोनांगौनि थाखाय सोमावसारनो गोनांथि जागोन। माहारियारि सोमावसारनायजों जोनोम जानाय मोनफ्रोमबो राजखान्थियारि आफादफोराबो सोमावसारनायाव बाहागो लाथारनांगोन। गावबा गावनि सार्थ, गावबा गावनि दैदेनगिरि जानायनि सिमांफोरखौ ज्राब गारथ'नानै बयबो गोरोबथाखौ मानो खालामखो बेफोर जाथायफोरखौ मिथिलायनानै बयबो सोमावसारनायाव बारसोमजोबथारनांगोन। बाथ्राखौ बुंदों दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला आथिखालाव बिटिआर गोरोबथाखौ नोजोर बोनानै गुबुन गुबुन समाव बायदि माहारियारि आफादखौ बायदि रावफोरजों सोंखारिलायबाय थानायखौ नुनो मोननाय जादों, जेराव खौरां बिजों एबा समाजारि बिजोंनि गेजेरजोंबो गावजों गाव सोरबाया सोरखौबा अजद होनाय, सोरबाया सोरखौबा दाय होनाय बायदि बायदि दाय जाबसिनलायबाय थानायखौ मिथिनो मोनबाय थानाय जादों। नंगौ, बेफोरखौ नोजोर बोनानैनो मैया दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो बिटिआर गोरोबथाखौ मानो खालामनाय जाखो बेफोर गासैखौबो बावगारजोबनानै जों बयबो माहारियारि सार्थआव आलादा बड'लेण्ड रायजो दानांगौनि सार्थआव बर' हारिखौ गेरेमसा माहारि दानांगौनि सार्थआव गासैबो गावबा गावनि लिडार, गावबा गावनि बेक्तिगत सार्थनि थाखाय गासैबो सोमावसारनायाव बयबो बाहागो लानांगौ। मानोना एकर्ड इमप्लिमेन्टेसन जानांगौनि थाखाय सोमावसारफिननो हागौ। बेनिखायनो माहारियारि सोमावसारनायजों जायफोरा जोनोम जादों, जाय राजखान्थि, बिथांमोनहा बयबो सोमावसारनायाव बाहागो लानांगौ होननानैबो बुंथिनानै होदों। बेयाव अपोजिसन पार्टी आरो रुलिं पार्टीनि खोथा गैया, बयबो माहारियारि सार्थनि थाखाय सोमावसारनायाव बाहागो लाथारनांगोन होननानैबो बुंथिनानै होनायखौ नुनो मोनबावदों। थारैनो बिसोरनो नांगौ गुबैयै पावार आरो फैसा। बाथ्राखौ बुंथिनानै होदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला आथिखालाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारा गुबुन गुबुन समाव बायदि जौगानाय हाबाफारि मावबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। बेबायदिनो मैयाबो आरोबाव उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय रौता बियाबनि सिङाव गोबांथार माखासे जौगाथायनि हाबाफारिफोर बेखेवनायखौ नुनो मोननाय जादों, जेराव गोबांथार रायजो राजाफोराबो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांखौ बेफोरबायदि हाबाफारि मावफुंनायनि थाखाय जोबोद गोजोननाय बावनायखौबो नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे हाबाफारियावनो बाहागो लानानै खौरांगिरिफोरनि गेजेराव बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो आथिखालाव बिपिएफआव जयनिं जानाय जायैखौ लानानै जेबो साननांगौ गैया। थारैनो बेफोरबायदि मानसिफोरा जयनिं जाहैनानै सोरखौबा सरकार दाहोनायाव खामानि होगोन बेबो नङा। थारैनो बिथांमोनहा जयनिं जाबाबो सरकारखौ बिपिएफखौ दाहोनो हानाय नङा होननानैबो बुंथिदों। लोगोसे आरोबाव बुंथिबावनाय बायदिब्ला बिपिएफ सरकारा थांनाय 17 बोसोराव जाबायदि गोरोन्थिखौ मावबोबाय बेखौ गोबां रायजो राजाफोरानो मिन्थिगौ। थारैनो बिथांमोननि थाखाय रायजो राजाफोरा आरो बेयाव फैफिननांगौ बाथ्रा गैला होननानैबो बुंथिनानै होदों। मख'नो गोनांदि बिथाङा आरोबाव खौरां बिजोंफोरनि गेजेराव रोखायै बुंथिनानै होबावनाय बायदिब्ला बिथांमोननो खालि रायजो राजाफोरनि जौगानायनि थाखाय नङा, बिथांमोनहा खालि पावार आरो मानि एबा फैसा आरो गोहोखौल' बिथांमोननो नांगौ। बेबायदि मोनब्लानो बिथांमोनहा गोजोनो होननानैबो बुंथिनानै होबावदों। थारैनो
बबेबा मोनसे राजखान्थि आफादा सरकाराव थानानै रायजो राजाफोरनि थाखाय जेबो खामानि एबा जेबो जौगाथायनि खामानि मावनो हायाब्ला बेबायदि रायजो राजाफोरनि सरकारखौ मानो नांगौ होननानैबो बुंथिनानै होदों। 17 बोसोराव बिपिएफआ जेरैबायदि गोरोन्थि मावबोबाय, बे समाव बिथांमोना सरकार सामलायनाय समाव सानफ्रामबो बुथारनाय, सिथारनाय आरो सानफ्रामबो गोजोन गैयै थासारिफोरा सोलिबाय थादोंमोन, जायनि थाखाय गोबांथार फरायसाफोराबो गावबा गावनि सोलोंथाइ लानाय फारसे दावगानो हायाखैमोन। नाथाय आथिखालाव 3 बोसोर बिटिआर सरकार दानायावनो गोबांथार सान्थि फैबाय आरो सान्थि फैनायनि थाखाय दायो एपिएससि बायदि आनजादाव बोसोरसेयावनो 150निबो बांसिन फरायसाफोरा उथ्रिसारनो हानायखौ नुनो मोननाय जादों। बेजों लोगोसे आथिखालाव बिटिआरआव सोलोंथाइनि बारहावाया गोबांथार मोजां जाबाय होननानैबो बुंथिनानै होदों।